नाव बिखा स्क्रेप मोननाय ओमफ्राय आथिं आखाइ मिजौनाय ओमफ्राय बे खाफाल स्क्रेप मोननाय खुगा बिदि खखार स्क्रेप मोननाय मास मोननै जाबाय ओमफ्राय दा बे खाफाल स्क्रेप मोननायजों बिखा स्क्रेप मोननायजों आङो दा इसोरनि अननायजों मोनदों बेबायदि थानो हायामोन आङो दिनैहाय मोजां थानो हादों थाबाय थायोमोन नालाय दासिमनिफ्रायनो मानि दानिसो आरो बै माबानिफ्राय गामि गामि गोसो जाबाय थानानै फैदोंमोन आङो ओमफ्राय दानि जोंनानै स्रां मोनदों आरो जिरायनोनो हालामोन जि साबाय थादोंमोन माने ओरै बिखुं साबाय थायोमोन ओमफ्राय दा स्रां मोनदों ओमफ्राय मोनानिफ्राय खर'आ गिलिर ओमफ्राय गरम मोनदों दा स्रां मोनदों दा बाजावनानै स्रां मोनबाय आफादगिरिया ओमफ्राय दा मोजां मोनबाय बाजावनायजों आंनि सारमोनदों नालाय सानाय दङमोन बिराद गोबावसै ओरै सुख्रबनो हाया फुङावबो सिखारबा आखाइखौनो ओरै खालामनो हाया दा आं नै मोजां मोनदों सानाया आगोलाव गोबावसै बे सानाया ओमफ्राय आं आखाइखौ सुख्रबनो हायामोन ओमफ्राय आं दा नै मोजां मोनलांबाय दा जेबो मोनाखिसै सानायबो गैया खालामनायावहाय आराम साबसिन मोनबाय आरो आखाइ आथिं रुबायबाय थादों ओमफ्राय कारेन्ट बोनाय बायदि मोन्दों आङो ओमफ्राय स्रां मोनबाय रेजें मोनबाय